फैलायबाय नै रायजोफोर हाजोनि बारि बागान नायनो थाखाय फैलायबाय थख्लिं हाखांजोब्बाय आरोना गाइसमोन नै एकदम ओरै थुखा आरो जोंहाना 8 बिगाखा खख्लिङानो ओरै हाजो गोजौ मानि दं आरो एकदम फ्रियावनो मोननाय हा गोगोम खख्लिं जाखायो आरोखि हाखांजोब्बाय गाइसमोन बिनिफ्राय गाइसमोन आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनाखै स्किप खालामनानै गुबुननिखौ नायनो थाखाय खावलायखाबाय आरोना ओमफ्राय जाय नायनो मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामलांबानो जाबाय शेयार खालामाबाबो कमेन्ट खालामलांथार आरोना ओमफ्राय स्टिकार दा हरखा गोगोम जोङो आं नै नायलांदो भिडिअखौ बरियानो बिराद फिसा जाखादों नायलाय नै गोगोम माने जाख'लायनो हानाय नंला र' ओरै थुखा हाजो मानि ओरै गासिबो बरियाखा फंबाय आसोला बाथासिनि जोंनाव फैदों हालदै हाग्रा दाननो ओमफ्राय जोङो दायो खख्लिंखौ नायनाय बाजियैनो सिखा लाबोफाखादों नालाय नै बेयाव हालदै दङ गाइसमोन बे हालदैनि हाग्राखौ दानलांसै नामा साननानै एसे मावनाय जासिगोन आरोना हाग्राखौ दानलांनाय जासिगोन एसे नै ओरै हालदै दंजोबो एकदम गाइसमोन एकदम हाजोआ बिराद गिदिर गिदिर हाजो दं ओरै जों सानैल' फैदों गाइसमोन नैयाव गासिबो हालदै दंजोबो ओमफ्राय हालदै हाग्राखौ दानलांसै आरोना गाइसमोन एसे ओरैनो फैनाय बाजिनो न'आवबोथ' खामानि गैखाया नालाय बै हाजो गुगानाय आरोना गाइसमोन नोगोद पिकनिक जानो फैयो जोंनिथिं बे हाजोआवनो बिराद गोजौ आरोना बियो गाहायसो नुदों मबाइलाव खाथियाव थांबा ओरै नायखोबाबो नुवा माने बिराद गोजौखा बे हाजोआ नोगोद पिकनिक जानो फैयो आरोना गाइसमोन मानसिफ्रा नै हालदैया जोंना बेखौनो दाननांगौ आरोना दायो बिराद बारुरुखा सान्दुं गोसायाव गाइसमोन होमबाबो ओरै ससे बेरायनानै फैनि र' गाइसमोन नै गाइसमोन दायो जोङो गोजौआव गाखोबोबाय आरोना बिराद गोजौआव ओमफ्राय नै ओरै सब खख्लिं गोजामोन आरोना गाइसमोन मालायनि ओमफ्राय नै ओरै बिराद गाहाय जोंना बैयो ओरै ओइनिफ्रायनो एकदम ओरै थु दंजोबो एकदम 8 बिगाखा ओमफ्राय खख्लिंजोंनो जोंनिथिंनि मानसिफ्रा मालिक जादों गोगोमनो ओमफ्राय नै गोजौआव एसे बेरायनो फैबाय आरोना गाइसमोन गाज्रि मोननांला ओमफ्राय गाइसमोन आं भिडिअखौ बे ससेयावनो दोननाय जासिगोन आरोना बिराद मेंबाय माने रायज्लायनो बाला ओमफ्राय मबाइलखौनो थुनो बाबाय आरोना गरमखाय बिराद गरम गाइसमोन बिदिब्ला गाइसमोन उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय नै गाइसमोन आं मोनसे बाथ्रा बुंनाया बेरेफुंजानि आङो सिखारनानै मोनसे भिडिअ बानायदों आं दा बेखौ हगारनाय जासिगोन आरोना आपल'ड होनाय जासिगोन ओमफ्राय गाइसमोन लाइक शेयार कमेन्ट खालामलांबानो जाबाय ओरैनो ससे स्ट'रि गुड बाय